दिनैनि जेनेरेशना जोंखौ संग्रामनि थाखाय बाख्नायाब्लाबो फैगौ 100 बोसोरनि उनाव जोंखौ गोसोखांगोन। संग्रामनि थाखायहाय जोंखौ बाख्नायाब्लाबो हयथ' 100 बोसोरसोनि उनाव सोरबा जोंखौहाय गोसोखांगोन। गोसोखांनानै जोंखौ बिसोरो बै समाव हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन होनना बुङोब्लानो बेनो जोंनि गोग्गानाय जागोन। जोंखौहाय गोसोखांगोन नैबे बिथांमोना उमुक जेनेबा रन्जन दैमारिमोननि टाइमावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन। गबिन्द सारमोननि समावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन। प्रमद बर' बिथांमोननि समाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन। बेनो जोंनि गोग्गानाय आरो जों गासै बारग' एनडिएफबिफोरा जारिमिन महरै दं। बेनो जोंनि गोग्गानाय। जोङो बयबो साफा जोङो जारिमिन हिसाबै जोङो दङ। जोंनि गोग्गानाय आं मोनजा दा मोनजा होननानै जाथिया थांनानै थादों होननानै जों संग्रामाव थांदोंमोन आरो जों बेनि थाखाय बेथन मोनगोन एबा माबा मोनसे मोनगोन साननानै बे संग्रामखौ खालामाखैमोन। बेखौ जों बर' हारिनि थाखाय खालामनाय जादोंमोन आरो दिनै जोंनि गोबां सोद्रोमाफोरा गावनि थांना थानायनि राहाखौ लागासिनो दं, जाय जेरै हायो एरै खामानि मावनानै समाजजों गोरोबनानै सोलिगासिनो दं। आं मोनजा बा दा मोनजा जाथिया थांनानै थाथों होननानै जोङो थांदोंमोन। जों बखुनु बेथन लानानै बा माबा मोनसे लानानै बिनिमयआवहाय जोङो बे संग्रामखौ खालामाखैमोन। बर' हारिनि थाखाय खालामनाय जादोंमोन भलुन्टारिलि। जुदि जोंनो सरकारा थांना थानायनि थाखाय बायदि रोखोम सुबिदा होयोब्ला बेखौ जों आजावगोन। दा सरकारा जोंनो मा होयो मा होआ जोङो बिनि सायावहाय जेबो बुंनो गोनां गैया। मानो होनोब्ला जोङो भलुन्टारिलिसो मावहैनाय जादोंमोन नालाय। खिन्थु जुदि जोंनो थांना थानायनि थाखाय सरकारा जोंनो बायदि रोखोम सुबिदा होयोब्ला मोजां, जोङो बेखौ आजावगोन आरो। बेफोर बाथ्राखौ बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर बाथ्राखौ क'क्राझार, चिरां आरो बाक्सा जिल्लानि बारग' एनडिएफबिफोरा बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि उनसंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुङो। बिथांमोना बिनि अनगायैबो आरोबाव गोबां बाथ्रा फोरमायबावदों। बिथांमोना मा बाथ्रा फोरमायदों आबुङै मिथिनानै लानि फै। गोबाव सम संग्राम खालामखांनायनि उनाव समाजजों गोरोबनानै थाफैनाया गोरलै नङा। जोङो गोबां बेले बेजे लामाजों थाबोनायखाय हरखाबै जोङो माने एडजास्ट जाफैनो एसे गोब्राब जादोंमोनब्लाबो दा जोङो फ्राय एडजास्ट जानायाव दङ। दिनै जोंनि गोबां सोद्रोमाफ्रा गावबा गाव माने थांनानै थानायनि राहाखौ लागासिनो दङ, मावगासिनो दङ। फिसा गेदेर बिदि खामानिजों खोथा गैया, जाय जेरै हायो ओरैनो मावनानै दा समाजजोंहाय गोरोबनानै सोलिफागासिनो दङ। ओमफ्राय लोगोसे आङो बेखौल' बुंनो सानदों, जोङो संग्रामखौ खालामदोंमोन भलुन्टारिलि। जोङो आं मोनजा बा दा मोनजा जाथिया थांनानै थाथों होननानै जोङो थांदोंमोन। जों बखुनु बेथन लानानै बा माबा मोनसे लानानै बिनिमयआवहाय जोङो बे संग्रामखौ खालामाखैमोन। बर' हारिनि थाखाय खालामनाय जादोंमोन भलुन्टारिलि। दा जोङो संग्रामखौ खालामखांनायनि उनाव थांनानै थानायखाय जोङो सफैफिनबाय। दिनैहाय जोङो बे सुक्तिखौहाय खालामनानै लाबोबाय। बे सुक्तिनि गेजेरजोंहाय गोबां रोखोम माखासे जोङो मोननो हाबाय। बेनो जोंनि थाखाय जथेस्थ'। दा सरकारा जोंनो मा होयो मा होआ जोङो बिनि सायावहाय जेबो बुंनो गोनां गैया। मानो होनोब्ला जोङो भलुन्टारिलिसो मावहैनाय जादोंमोन नालाय। खिन्थु जुदि जोंनो थांनानै थानायनि थाखाय सरकारा जोंनो बायदि रोखोम सुबिदा होयोब्ला मोजां, जोङो बेखौ आजावगोन आरो। दा जोङो रायजो राजाखौ बा जोंनि सोद्रोमाफोरखौ आङो बेखौनो बुंनो लुबैयो, दिनैनि जेनेरेशना जोंखौहाय माने बे संग्रामनि थाखायहाय जोंखौ बाख्नायब्लाबो हयथ' 100 बोसोरसोनि उनाव सोरबा जोंखौहाय गोसोखांगोन नैबे बिथांमोना उमुक जेनेबा रन्जन दैमारिमोननि टाइमावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन। गबिन्द सारमोननि समावहाय बिथांमोना दावहा नांदोंमोन। प्रमद बर' बिथांमोननि समाव बिथांमोना आन्दलन खालामदोंमोन। बेनो जोंनि गोग्गानाय आरो। जों माने दावहा नांनो मोननाया खाफालनिसो खोथा। बयबो सुबुंफोरा माने दावहा नांनो आन्दलन खालामनो मोना। गोबां मानसिफोरा माने महात्मा गान्धीनि समावहाय जोङो आन्दलन खालामदोंमोन बुंनानै लायो। सोरबा सुभाष चन्द्रनि समावहाय आन्दलन खालामदोंमोन होननानै बुंनानै लायो। जोंबो बिदिनो माने सानसे जोङो गोग्गागोन। दिनैनि जेनेरेशना जोंखौ बाख्नायाब्लाबो 100 बोसोरनि उनाव सोरबा बाख्नायोब्ला बेनो जोंनि थाखाय गोग्गानाय आरो। जोंनि लुबैनाया बेनो, जोङो बयबो साफा जोङो जारिमिन हिसाबै जोङो दङ। बेयो जोंनि गोग्गानाय आरो। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों।
चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।